बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बिटिआरनि मुंदांखा पिकनिक स्पट सरलपारा पिकनिक स्पटखौ थाबैनो बन्द खालामनाय जासिगोन। बे बाथ्राखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिटिआर सरकारजों लोगोसे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो सोलोंथाइ जौगानायनि खामानि मावनाया सोलिगासिनो दङ। बेखायनो बिटिआरनि गोबां पिकनिक स्पटफोरा बन्द जानायनि लामायाव। लोगोसे रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायोदि सरलपारा पिकनिक स्पटआव जौ जुवा ड्राग्सनि खाथि सोलिगासिनो दं होननानै अजद दैखांदों। नाथाय गुबै बाथ्राया बेसोदि सरलपारा पिकनिक स्पटखौ बिटिआर सरकारनिफ्राय आवगायनो बन्द फोसावनाय जादोंमोन होननानै मोनथिना मोननाय जादों। नाथाय सोरनि दादागिरियाव बन्द खालामनायनि बिथोन होसेयावबो सरलपारा पिकनिक स्पटआव ड्राग्सनि खाथि सोलिगासिनो दङ। बेफोरखौ नोजोर होनानैनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों फोरमायोदि रावनिबो दादागिरि खालामनानै बे पिकनिक स्पटखौ सालायनो हाया होननानै फोरमायो। फिन मोनसे रेलगारिनि गिख्रंथाव जाथाय। उरिष्यानि उनाव बे खेबाव आसामाव जादों गिख्रंथाव रेलगारि जाब्रबथाय। आसामनि कामरुप जिल्लानि बक'आव नुजाथिदों बे रेलगारिनि हरखाब जाब्रबथाया। मोनथिनो हानाय बायदिब्ला गंसे मालगारि रेलनि गासै 18 दाब्बाया गाहायाव गोग्लैदों। मैया बे जाथाया बक'नि सिंग्रा रेलवे साखाथियाव नुजाथिदों होननानै रेलवे बिफाननि बिबानगिरिया फोरमायदों। मानास नेशनेल पार्कनि मसलपुर डिभिजनाव हरखाब इनकाउन्टार जाथाय। बे इनकाउन्टाराव जादों सानै सिखारिनि जोखोम। लोगोसे बिसोरनिफ्राय जब्द खालामदों माखासे गुलि, मबाइल, टर्च आरो गोबां बेसादफोर। मानास नेशनेल पार्कनि भुयापारा हाग्रा ओनसोलनि मसलपुर डिभिजनाव बे इनकाउन्टारनि जाथाया जादों। रेन्जार कामेश्वर बर'नि दैदेननायाव हाग्रा रैखाथि मावफारियानि गावनाय गुलियाव जोखोम जानाय सुरां सिखारिनि मुंखौ धर्मेन्द्र वारी आरो गपाल बाहादुर मगर होननानै मिथिनो हादों। महाराष्ट्रनि मुम्बाइआव मेरिन ड्राइभ ओनसोलनि गंसे फरायसुलि हस्टेलाव 18 बोसोर बैसोनि पलिटेकनिक फरायसुलिखौ जिनाहारि खालामनानै सोरबा सिनाय मोनै सुबुङा बुथारनानै गालांदों। सरकारि पलिटेकनिक कलेजनि गार्लस हस्टेलनि 4थि फ्ल'रआव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गार्लस हस्टेलनि वार्डेना बे फरायसुलि थानाय रुमखौ बायजोनिफ्राय थाला मारिथेनायखौ नुनानै खारखुमादों होननानै मुम्बाइनि मेरिन ड्राइभ पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। उनाव पुलिसआ जेब्ला बै थाला मारिथेनाय रुमखौ सिग्रोमहैयो अब्ला रुम सिङाव गोथै देहाखौ नुहैयो। थासारिखौ नुनानै पुलिसआ रोखा जायोदि जाथाया जिनाहारि खालामनानै सोरबा बुथारनानै गालांदों आरो बायजोनिफ्राय थाला मारिथेनानै गालांदों। पुलिसआ खारखुमाना थानाय 30 बोसोर बैसोनि हस्टेल सिकिउरिटि गार्ड अम प्रकाश खानानजियाखौ बे खामानिखौ मावनायनि सन्देह खालामदोंमोन। नाथाय उनाव अम प्रकाश खानानजियानि गोथै देहाखौबो हस्टेलनि बायजोआव थानाय हाग्रा बारियाव बोखांनो मोनो। दायो बे केसखौ नायबिजिरनो मुम्बाइनि पुलिस कमिशनार अभिनव देशमुखआ डिजिपि प्रबिन मुन्डेनो बिबान होबाय होननानै फोसावदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै फोरमायदोंदि फैगौ 2024 बोसोरनिफ्राय सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादा थानाय नंलिया। मिरु सरकारनि गोदान खान्थिखौ नोजोर बोनानै आसामानो गिबिसिन मावफुंनो हानाय रायजो जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोदों। आथिखालाव आसामनि सेबा आरो काउन्सिल बे मोननैखौ सरजाबनानै मोनसेयावनो दोननाय जासिगोन। सेबा आरो काउन्सिला जुदि मोनसेयैनो सरजाब जायोब्ला मिरु सरकारनि गोदान सोलोंथाइ खान्थिया मोजाङैनो सोलिनो हागोन होननानै मिथिहोदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गुबुन गुबुन बोसोराव बरायनाय बायदि देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै सेबाजों फोसावजानाय मेट्रिक आनजादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ चिरां जिल्ला एबसु आरो 10थि दुवार दख'रानि सिङाव थानाय 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ 10थि दुवार दख'रा एबसुआ सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। बेजोंनो लोब्बा लाखिनानै समाज बेरेखा हाबा हुखाफोरनि हेंथायै सुबुं होस्रि खावनाय आरो दिन्थिसिन सावनाय हाबाफारिखौबो मावफुङो। बे हाबाफारियावनो दिन्थिसिन सावजेनगिरि महरै आसाम जोलुर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि सांग्रां ब्रह्मआबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लायो गाहाय आलासि महरै एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, हांख्रायजानाय आलासि महरै 31 नं सिडली बियाफनि एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिआरनि एम रनजित बसुमतारी, लोगोसे पण्डित दीनदयाल एनार्जी मुलुगसोलोंसालि गुजरात सानखान्थि आयदानि लोगो बिबुंगोरा डक्टर जोंसार ब्रह्मजों लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोबां फरायसालि फरायसालिमाफोरनि गोरायुं आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनहा। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ बिथा खालामनानै बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै जिल्लानि गेजेराव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बर' बाजारनि देवलखुसियाव मान बावदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै मान बावनाय हाबाफारिखौ मासि लानानै दैदेनो जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर सरगेरिया। बेजों लोगोसेनो मान बावनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो एमसिएलए पबित्र कुमार बर'आ।
हांख्रायनाय लेखायै हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि सामलायथ' आफादगिरि खोरोमदाव वारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावनानै फरायसाफोरनि इयुन राहाफोर दानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय थांनाय 18 बोसोर खामानि मावनायनि सायाव बिबुंथि लाखिबावनानै एबसुआ गुन गोनां सोलोंथाइनि मिशनाव बयनिबो मददजों देरहासार जानो हादों होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। बे हाबाफारियाव थांखिजानाय बुंथिगिरि आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो फारियै हितेश कुमार बर', एसिस्टेन्ट कमिसनार, तामुलपुर डिस्ट्रिक्ट, तामुलपुर समस्तिनि एमएलए जलेन दैमारी आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खनीन्द्र नार्जारिया। मान बावनाय हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, एबसुनि बारग' नेहाथारि बिपुल कुमार बसुमतारी, केबि देउलखुसि जौसिन फरायसालिनि गोरायुं मेकेन्जी कुमार बसुमतारी, केबि देउलखुसि जौसिन फरायसालि आयदा फोरोंगिरि बिनन्द स्वर्गियारिया लोगोसे बर' बाजार ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरि, धोरोमारि आफादनि दैदेनगिरिफोर, रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि मैखोमै बाहागो लानायजों मान बावनाय हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसार जायो। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। फैगौ 48 घन्टानि गेजेराव सा सानजा भारताव हाबफैनो हागौ मौसुमि, जायनि जाहोनाव गोबां थावनिफोराव गोबां अखा हागोनखौ मिथिहोदों बोथोर बिगियान बिफाना। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।